खुलुमबाय आंनि मुङा थरायना भाग्यश्री गयारी गामि सानजा दिनाजपुर जिल्ला गलाघाट लासो तेलिसाल बियाब सिसुपानी बादाय नं 37 आं दिनै दुलाराय बाथौ गौथम लाइमोन आफादनि दैदेननायाव अनलाइननि गेजेरजों थामथि दिनखन बादायलायनाय हाबाफारियाव बाहागो लानो सिगांबोदों। आयदाफारि बाथौ धोरोमानो बर' सोदोमस्रिनि गुदि फुंखा जागायबाय। बर'नि धोरोम होननानै बुङोब्ला जों बाथौखौनो मोनथिग्रोयो। बाथौ धोरोमखौ सोर माब्ला बबे मुगायाव जोनोम होग्रोदोंमोन एबा सिबिग्रोदोंमोन बेखौ थारै बुंनो हायाब्लाबो मुलुगनि सुबुं माहारिया सोदोमस्रिनि सोरां मोननाय लोगो लोगो बाथौ धोरोमखौबो सिबिबोदों लादोंमोन बियो थार। बाथौ धोरोमा आइथो-बेन्थो एबा बेसेबांबा सानस'हायै मिथिस'मोनै मुगानिफ्रायनो सिबिबोनाय गोजाम धोरोमखायनो बिनि गुदि रोदाखौ संदानना मोननाया गोरलै नङा। बर' हारिया जेब्लानिफ्राय गामि दाना रायजो जाबोदों बे समाजखौ आब्रुथियै दैदेनलांनो थाखाय बर' हारिया मोनहास'यै मोनदां मोनै मुगानिफ्रायनो धोरोमजों लोगोसे राव, थुनलाइ, हारिमु, आसार-खान्थि, धोरोम, फोरबो फालिनाय, बोसोनखान्थि, साननाय-हनाय, मावनाय-दांनाय, अनज्लायनाय, सहायलायनाय, बोजबलायनाय बयखौबो आंगो साननो हानाय गुनफोरा बाथौ धोरोमाव दंखाजोबनायखायनो बाथौ धोरोमखौ बर' सोदोमस्रिनि गुदि फुंखा होनना जों बुंनो हायो। जायफोर आसार-खान्थि, फोरबो, हारिनि राव थुनलाइखौ नागारोब्ला बर' हारिनि असे महर मोखांखौ जों मोननो हाया। बेफोरबादि हारिमु आसार-खान्थिजों गोथौयै सोमोन्दो थानायखौ नोजोर होना खायसेया बुंनो नाजायो बर' होनोब्लानो बाथौ, बाथौ होनोब्लानो बर' होननानै। मानि थाखाय बाथौ धोरोमखौ बर' सोदोमस्रिनि गुदि फुंखा बुंनाय जादों जों बेखौ बिजिरना नायोब्ला ओरैबादि नुनो मोनोदि गिबियावनो आं बाथौ धोरोमनि सोमोन्दै एसे बुंफ्रोग्रोना होनो सानदों। बाथौ समान समान बा दाजाबथौ बा समान समान मोनबा सोरजिथाय एबा हा, दै, बार, सान आरो अख्रां। थौ समान समान मोनबा सोरजिथायनि गोथौ गुमुर एबा गोहो, मावगोमा गोहो, जायखौ जों बिजिरना एबा सानब्लाबो साननो हाख'यै गोथौ ओंथिखौ संदानना मोननो हाया। बे फैलाव बिला-लाथानि सोरजिसुमा गुमुरा जोबोर आबुर गोनां आरो सोमोनांथावना। जारिमिना मिथिस' मोनै समनिफ्रायनो आजै-आजौमोनहा बे बाथौ धोरोमखौ सिबिबोदों। बाथौ धोरोमानो बर' हारिनि गुबै आंगो, असे आरो गुदि धोरोम। आफा बोराइ बाथौखौ सिबिनो थाखाय बर'फोरा गावबा गावनि नखरनि सिथ्लानि सा-सानजा खनायाव बाथौ दुमनानै एबा बावसालि फसंनानै सिबिबोदों, फुजिबोदों। बेनिखायनो बाथौ धोरोमारिफोरा फोथायनाय दंदि सोरजिसुमा अबं गसाइया सोरजिना होनाय मोनबा गाहेला बेसाद हा, दै, बार, सान आरो अख्रांनि बबेबा मोनसेखौ नागारना जेबोआनो थांना थानो हाया। बेनिखायनो सुबुंनि गाहेला सोरजिनि गुमुर संदानगिरि आफा बाथौ बोराइ सि बोराइया बे मोनबा बेसादनि गुमुरा जोबोद गोथौ होनना बुंलांदों। बे गोथौ गुमुरखौ बेनिखायनो बा दाजाब गोथौ समान समान बाथौ बुंनाय जायो। सिजौ बिफाङा बाथौ धोरोमनि गोथार नेरसोन। बुहुमखौ सोरजिनायनि उनावनो आफा बोराइ बाथौआ हावासि जायगायाव बादामालि हारिनि बिफां अन्थाइनि सायाव उजिदोंमोन होनना बर'फोरा फोथायो। बे सिजौ बिफांखौ जोंनि जिउमाजों गोथौ सोमोन्दो दं होनना जों फोथायो। सिजौ सि दाजाब गोजौ समान समान सिजौ, सि समान समान जिउ आत्मा, गोजौ गुदि गेदेर परम, सिजौ समान समान जिउमा परात्मा। सिजौनि मोनबा सिरिखौ हा, दै, बार, सान आरो अख्रांजों रुजु जायो। बाथौ धोरोमनि गोथां मोनथिना ओं हिं क्लिं फोद से गिलु बालु बे मोनथिनानि सोरजिमा गुमुरखौ संदाननो बिजिरना नायोब्ला नुनो मोनोदि ओं बे सोदोबा अनजिमा गैयै लाथिख' अख्रांमानि थंखौ होदों। हिं सोदोबा बिजिरब्ला मेगनजों नुनो मोनि बारखौ संदाननो हायो, जायखौ जों जिउनि गिरि हां होनना मोनथिना मोनो। क्लिं सोदोबा लाव लाव बेसाद सौग्रावलायनायाव सोमजिनाय मोनथिना। फोद मोनथिनानि गुमुरा जाबाय
राफोद गथा जिराद एबा हा। बे हा नङाब्ला सोरजिनि मुंसेबो मोगथां महर मोना। जोबथारनायाव से मोनथिनानि गुदुं ओंथिया जादों गुदुं एबा बिदुं। सिजौनि मोनबा सिरिखौ बाथौ धोरोमनि गोथां बिज मोनथिनाजों सोरजिजानाय बे मोनबा बेसाद हा, दै, बार, सान आरो अख्रांजों रुजुनाय जादों। सिजौ बिफांनि गुमुरखौ गाहायै मोनबा बाहागोआव राननाय जादों, जेरै से नाम्बार सिजौनि रोदा, 2 नाम्बार हानिफ्राय दालाइ देन्था खिलिनायसिम गेजेर बाहागो, 3 नाम्बार दालाइ देन्था, 4 नाम्बार बिलाइ बिबार, 5 नाम्बार जरासु। बेजों लोगोसे बाथौ धोरोमखौ आब्रुथियैनो गोग्गो गोथारै सिरिबां आरो सोद्रोम जिउ खुंनो थाखाय मोनसिनसिन गुरुआ बाद खान्थिखौ थि खालामना होलांदों। बे बाद खान्थिनि गेजेरजोंनो जोंनि बादुवा एबा सुवा जानायखौ दायनि सायाव बिजिरना उद्रायना एबा फोथारना समाजाव सोना लाफिननाय जायो। मोनसिनसिन गुरुआ थि खालामना होनाय बादा गासै मोनबा, फारियै अगरबादानो बयनिख्रुइबो देरसिन बाद एबा गिबि बाद। बे बादाव गोलैनाय बादुवाफोरखौ अग्रं लुनानै उद्रायनाय जायोखायनो बिखौ अगरबाद होनना बुंनाय जायो। जि दायखौ मावब्ला अगरबादाव गोलैयो बेफोर जाबाय: 1 नाम्बार थैनि असे सोमोन्दो थानाय बाहागि आरो खुरमानि गेजेराव असे देहानि सोमोन्दो जायोब्ला अगरबादाव गोलैयो। 2 नाम्बार जायखिजाया जुनारजों आथोनारि असित सोमोन्दो थाब्ला अगरबादजों उद्रायो। 3 नाम्बार मानसि सिथारोब्ला एबा आथोननि देरसिन दाय मावोब्ला अगरबादाव गोग्लैयो। 4 नाम्बार हरखाब मोसौ बुनायाव थैयोब्ला, खाना दोननायाव थैयोब्ला एबा गलियाव खामना थैयोब्ला अगरबादाव गोग्लैयो। फंस्लद बाद: सोरबा हौवा हिन्जावा समाजनि नेमखान्थि बारना असित देहायारि सोमोन्दो लाखियोब्ला बादुवाखौ फंस्लद बादजों उद्रायनाय जायो आरो समाजाव अनसायना लानाय जायो। जायखिजाया हौवा एबा हिन्जावा देहायारि सोमोन्दो थायोब्ला, बेवाइजों असित सोमोन्दो खालामोब्ला, गावनिख्रुइ सोमोन्दोआव एबा बैसोआव देरसिन जेरै बिमा-बिफा, बिमायं, बिबौ-बिबै बुयोब्ला फंस्लद बादजों बिजिरनाय जायो। दाउखि बाद: जाय मानसिया सुबुं समाजाव थाना समाजजों मुगैजानाय हामा हाबा मावो बियो दाउखि बाद बायदि बादजों बादुवाखौ उद्रायना बादुवाखौ समाजाव अनसायना लाफिननाय जायो। जेरै 1 नाम्बार फिसाया बिमाखौ बुयोब्ला, 2 नाम्बार बिसिया फिसायखौ बुयोब्ला, 3 नाम्बार मोसौनि आइथिं बुफायब्ला, लानजाय दानसब्ला, 4 नाम्बार सिगुन दाउखा जाखोन्दा बेदरखौ जायोब्ला, 4 नाम्बार सोरबा सुबुङा थाम्फैजों एम्फौखौ दैजाब्ला, गोथैसालियाव बाहायनाय मुवाफोरखौ लाबोना बाहायोब्ला दाउखि बादजों उद्रायनाय जायो। खावालि बाद: सुबुं समाजनि आब्रुथि आरो खौसेथिखौ जाय सुबुङा सिनफायना बेले-बेजे सोमजिहोयो बेबादि सुबुङा खावालि बादनि बादुवायाव गोग्लैयो। 1 नाम्बार मोसौ बेदर जायोब्ला, 2 नाम्बार फबनाय बेदरखौ बुरखांना जाफिनब्ला, बादुवानि संनायखौ जायोब्ला, गुबुन धोरोमनि हिन्जाव लाबोब्ला, गुबुननि न' एबा गुबुन जायगायाव थांना थैयोब्ला बे नखरा खावालि बादनि नेमखान्थिजों उद्रायनाय जायो। लावखार बाद एबा खौलोबोर बाद: लावखार बाद एबा खौलोबोर बादआव गोलैनाय माखासे बिदिन्थिफोरा जाबाय: समाजाव सोरबा सुबुङा नंखाय राव बुंना नांलाय-खमलाय सोमजिहोयोब्ला आरो गोरोन्थि सानलायनाय सोमजिहोयोब्ला, सोरबा सुबुङा दाय गैयै सुबुंखौ साव होयै रायोब्ला खौलोबोर बादआव गोग्लैयो। सोरबा सुबुङा गावनो थैनो नाजानानै बासायोब्ला खौलोबोर बाद खान्थिजों उद्राय नांगौ जायो। बिदिनो बादुवाफोरनि दायखौ बिजिरना बायदि बायदि बाद खान्थिनि गेजेरजों दौरि दौसिखौ लाना उद्रायना समाजखान्थिखौ आब्रुथियै दैदेनलाङो। सोद्रोम मोननाय बर'फोरा सोदोमस्रि मोनजेननाय बुब्लिनिफ्रायनो मोनसे थि आसार खान्थिनि गेजेरजों जुलि लाबोदों। बर' हाबाया मोनसे गोब्राब आरो गोलाव आसार नेमखान्थिनि गेजेरजों मावफुंनाय जायो। बर'नि हाबाखौ गाहायै मोनबा बाहागोआव राननाय जादों जेरै रादाय हाबा: बिमा बिफाया नायै हयै गोलाव नेमखान्थिनि गेजेरजों फिसाज्ला एबा फिसाजोनि हाबा एबा जुलि होनायखौनो रादाय हाबा एबा गोलाव हाबा बुंनाय जायो।
बिहामजोनि थाखाय मेगन खेबखोमानाय सिख्लाखौ गामिनि फोथायसुला मानसिखौ खाथिना सोमोन्दो खानो गोसोनि साननायखौ फोरमायहरनाय जायो। हिनजावसानि नखरनि बाथ्राफोरखौ गुरुं मोनबा हिनजाव गोदान नायनो लाहार फाहार खालामनाय। हिनजाव गोदान नायनो थांब्ला लोगोआव साहा, सिनि, गय फाथै आरि लांना थांफायो। बिबान लांनाय एबा खैना नायनो थांजेननायाव हिनजाव जरा, हौवा जरा थाङो। बेवहाय रान्दि बालन्दाखौ लांफानाय जाया। दावथु हाबा। आइथा हाबानि गासै नेमखान्थिखौ मानिजोबालासै हाखु दाखुयै फिसा फिसौयै हाबा होनाय नेमखान्थिखौनो दावथु हाबा होननानै जों बुंनो हायो। गोरजिया हाबा। गोरजियानि ओंथिया जादों गोर, गोरि होग्लांनाय एबा हमथानाय आरो जिया जादों जि एबा गथि सासे गोसोजों गोरोबनाय मानसिखौ गोसो फेलेमनाय। जेरै रादाय हाबा। बिमा बिफाया नायै हयै गोलाव नेमखान्थिनि गेजेरजों फिसाज्ला एबा फिसाजोनि हाबा एबा जुलि होनायखौनो रादाय हाबा एबा गोलाव हाबा बुंनाय जायो। बिहामजोनि थाखाय मेगन खेबखोमानाय सिख्लाखौ गामिनि फोथायसुला मानसिखौ खाथिना सोमोन्दो खानो गोसोनि साननायखौ फोरमायहरनाय जायो। हिनजावसानि नखरनि बाथ्राफोरखौ गुरुं मोनबा हिनजाव गोदान नायनो लाहार फाहार खालामनाय। हिनजाव गोदान नायनो थांब्ला लोगोआव साहा, सिनि, गय फाथै आरि लांना थांफायो। बिबान लांनाय एबा खैना नायनो थांजेननायाव हिनजाव जरा, हौवा जरा थाङो। बेवहाय रान्दि बालन्दाखौ लांफानाय जाया। दावथु हाबा। आइथा हाबानि गासै नेमखान्थिखौ मानिजोबालासै हाखु दाखुयै फिसा फिसौयै हाबा होनाय नेमखान्थिखौनो दावथु हाबा होननानै जों बुंनो हायो। गोरजिया हाबा। गोरजियानि ओंथिया जादों गोर, गोरि होग्लांनाय एबा हमथानाय आरो जिया जादों जि एबा गथि सासे गोसोजों गोरोबनाय मानसिखौ गोसो फेलेमनानै गथि नखरखौ हमथानो थिसनना लानाय सुबुं। जेरै हिनजाव गोदाननि नखरावसो गोरजिया हाबाया जायो। फिसा हौवा गैयै नखरनि फिसाजोनो नायै हयै नखराव हा हु न' बां मोनथाय होनानै जुलि खालामनाय जायो। हाबानि समाव हिनजाव गोदाना हौवा गोदाननि न'आव थांनानै हाबा जाहैनाङा। दंखा हाबा एबा बालन्दा हाबा। अबथिरायै फिसाय थैजानाय रान्दि हिनजावनि नखर हमथानो एबा उन्दै गथ'फोरखौ फेदेरनो बालन्दा हौवा एबा दांगुआ सेंग्राजों हाबा होफिननाय खान्थिखौ दंखा हाबा एबा बालन्दा हाबा होनना बुंनाय जायो। बिहारि हाबा। खायफा हौवाफोरा हिनजाव थासेयावबो गथ' गथाय गैजायैनि थाखाय नखरनि खामानिफोरखौ मावस'नो थाखाय एबा गथ' गथाय मोननो जि गोदानै हाबा लानाय खान्थि, बेखौनो बिहारि हाबा बुङो। बेजों लोगोसे जों बाथौ धोरोमारिफोरा अबंगसायखौ मेरु खालामना मिथिंगायारि आसारखान्थिनि गेजेरजों रंजा बाजायै संसार जानायजों लोगोसे बर' हारिया आबादखौ बिथा खालामना जिउ खुंग्रा हारिखाय गाव मावना मोननाय फिथाइ सामथाइ मोननायनि उनाव आफा बोराइ बाथौनो बावजेननायजों लोगोसे बोराइ बाथौखौ हांख्रायो, खुलुमो आरो गुरुजोफोरखौ मान होयो। बाथौ धोरोमनि बर' समाजाव गाहायै मोनबा फोरबो फालिनाय जायो। बेफोर फोरबोआ जाबाय फारियै बैसागो फोरबो। बैसागो फोरबोआ बर' हारिनि गाहाय बेगें, बिगुर, गोसो मोदोम आरो राव हारिमुजों नांथाबना थानाय बयनिख्रुइबो देरसिन फोरबो। बैसागो फोरबोखौ बैसाग दाननि 7 सानसिमहालागै फालिनाय जायो। बिफां लाइफांनि बिलाइ गोरलै रोदोमनायजों मिथिंगानि महर सोलायनायखौ मोनना गोसो जिउ गोजोननाय थुलुंगा मोनो। सैत्र दाननि जोबथा सानखालि मोसौ बैसागु महरै फालिनाय जायो। थाव गुबैजों हांगार लागायना लानायखौ नोलो हासुंजों मोदोमाव फुनना होयो आरो गङाव थाव गुबै फुनो। बेनि उनाव लाव, फान्थाव, हालदै, थाइखा, मोखोना बिबारनि माला सुनानै रायदों, बाग्रिखब, खाथ्रि बिलाइजों जयै खाथाबना न'नि खामसालि, मोसौ गलि आरो बाख्रिनि दरखं मोखां सेराव थेबना दोननाय जायो। न'नि बिगुमाफोरा दुगैस्रां लोबस्रां खांनानै लाव, फान्थाव, हालदैजों खुबै लायना लाव जा
फान्थाव जा बोसोरै बोसोर एर हानजा हानजा बिमानि खिथेर बिफानि खिथेर नोंसोर जाल हालुवा गेदेर बिदि होननानै फुख्रि एबा दैसायाव थुखैनो लांनाय जायो। बैसाग दाननि 1 खालाराव दुगैस्रां लोबस्रां न' बां इसिं बाख्रि बाथौसालिखौ लिरस्रांना लाग्रोनाय जायो। बेनि उनाव अन गुन्दैजों बाथौ बिन्दो आरो बैसोमुथि आलियाव सारना बैसोमुथि आलियाव खांख्ला थुना मायाजे हेबना जाथ्रासि थुना 18 जरा फाथालि बना बायदि बावथाय मुवाजों लाइजौ लाइयाव गय जरा फाथै जरा आलारि बाथि धुप धुना सावनानै सिबिनाय जायो। बैसागोनि गिबि सानखालि उन्दैफोरा गेदेरफोरखौ खुलुमो आरो मान होयो। आमथिसुवा फालिनाय फोरबो आमथिसुवा फोरबोखौ आसार दाननि 7 साननिफ्राय सानथाम फालिनाय जायो। बे समाव बिमा बैसुमुथिया सि सुयो एबा मोदोम बायो होनना बर'फोरा गोदोनिफ्रायनो फोथायनाय दं। बिनिखायनो बर'फोरा बे समाव हाल एवा आरो खदाल जावा लासिनो दुब्लिनिफ्राय जानगारना थायो। जेब्ला गोरबोआव थाब्ला अनसि खालामो थिग बिदिनो बैसुमुथि बिमाया जाहाथे जेबो दुखु मोना बेनि थाखायनो हाल खदालफोरखौ जावनाय जाया। सानथामनि उनाव रायजोनि थानसालि आरो नखरनि थानसालिजों न' बां इसिं बाख्रिखौ लिरस्रांना दै गोथार सारना बैसुमुथि आलियाव खांख्ला थुना मायाजे हेबना जाथ्रासि थुना आरो अन गुन्दै सारना लाइजौ लाइयाव गय जरा फाथै जरा आलारि साखि सावना बायदि बिबार फिथाइ बावथाय मुवा होना बावना फोथारना आरज लानाय जायो। माइनाव फोरबो बर' सुबुंफोरा फालिनाय थामथि फोरबोआ जाबाय माइनाव फोरबो। बे फोरबोखौ आसिन दाननि जोबथा सान आरो कार्तिक मासनि 1 अक्ट'आव फालिनाय जायो। बर' हारिया आबादखौनो बिथा खालामना सोदोमस्रि मोननाय हारि। बेनिखायनो जों मावनाय माइ आबादखौ एम्फौ एनला बायदि बेमारनिफ्राय बारग'नायनि थाखाय आफा बोराइ बाथौनि सेराव आरज गाबख'नायजों लोगोसे माइ बिदांफोरा रन्दै बरहा गोग्गो गोलाव जानायनि आरो फोथारनिफ्राय न'सिम मोजाङै लाबोनो हानायनि बोर बिनाय जायो। माइनाव फोरबो फालिनाय खान्थिफोरा जाबाय थाइगिर फिथाइनि बिखंखौ औवा दालायाव थुना थाव गुबै आरो आवा खुन्दुंनि सलथा बानायना सावो। दुब्लियाव आलारि बाथि सावनायनि सिगां न'नि बाथौसालियाव सावग्रोनासो नखरनि गाहाय हौवा हिन्जाव सानैबो सावनो हायो। कार्तिक दाननि 1 खालाराव नखरनि आरो रायजोनि थानसालियाव माइनाव फोरबोखौ फालिनाय जायो। बे सानखालि फुङावनो दुगैस्रां लोबस्रां नखरनि बाथौ बिथा न' बां इसिं बाहेराखौ लिरस्रांना साखोन सिखोन खालामना बावनो आरो बाथौनि सेराव आरज गाबनो नांगौ। बिनि उनाव बाख्रियावबो बावो। ओंखाम गोरलै फोरबो बर' हारिया गुबैयै आबादनि सायाव बिथा खालामनानै जिउ खुंग्रा हारि। मावनानै मोननाय आबादा बोराइ बाथौनि सोरजिनाय आदार। बेनिखायनो मानसिया जाग्रोआलासिनो आफा बोराइ बाथौनो फानसे बावग्रोनाय जायो। आघोन दाननि 9 खालाराव फालिजेनना आघोननि जोबथा खालारसिम फालिनो हायो। फुङावनो दुगैस्रां लोबस्रां न' बां इसिं अखं बाथौ बिथा इसिंनि माइनाव बिथा बाख्रिखौ लिरस्रांना बाथौ बावनायनि सिगां लाइजौ लाइ गय जरा फाथै जरा बिबार बायदि बावथाय आलारि बाथि थाव गुबै आवा खुन्दुं धुप धुनाफोरखौ लाना अन गुन्दै सारना फारि फारि लाइजौ बना बावो। आलारि बाथि फोजोंना धुप धुना सावना आन्थु खेरायना आफा बोराइ बाथौखौ आरज गाबना सुंग्रि हरनानै अराय नखरनि गोजोन हास्थायो। बे फोरबोखौ फालिब्ला जों आबादथिलियाव बाहायनाय आइजें आइला जेरै नांगोल जुंगाल खदाल सिखा रुवा खासिफोरखौ दैजों सुस्रांना बाथौ बिथा खाथियाव लाइजौ लाइ बना दोननांगौ। लोगोसे मटर गारि ट्रेक्टर साइकेल आरो सि सुग्रा मेसिनफोरखौबो दोंफा दोंफा माला गानहोना बावनाय जायो। बे फोरबोखौ खुंब्ला खाथि खालानि नखरफोरखौ लिंना बोथिसे ज' जानाय जायो। मानसिया जानायनि सिगां नखरनि सोरबाफोर थैनाय सुबुंफोरनि मुङैबो फानसे बावग्रोनाय जायो। मागो फोरबो बर'नि गुदि असे धोरोमानो बाथौ धोरोम।
बाथौआरिफोरा मागो फोरबोखौ पुस दाननि जोबथा साननिफ्राय फालिनाय जायो। दमासिनि 15 सानसो सिगांनिफ्रायनो लावखार सेंग्राफोरा ज' जाना जिगाब नारा हाना बेलागुर राजा रानि सान्थ्रि बायदि बायदि न'सा न' बानायो। दमासि खालि सेंग्रा आरो लावखार ज' जानानै लावखार ओंखाम जायो आरो बेहायनो हर थाना गिबि दाउला दाउ गिसिरनायनि सिगांनो सिखारना बेलागुर न' लुनायखौ सावो आरो न' न' थांना एन्थाब फिथा लावदुम फिथा सौराय सिरा मागिना जायो। बर'फोरा फोथायो दि संक्रान्ति खालि न'नि बारियाव थानाय गय खान्थाल थाइजौ बिफांफोराव थाराय बिलाइ जिगाब थुरिजों खायो। बेनि ओंथिया बेनो दि बिबारा रुङाजासे फिथाइखौ आबुङै मोननो हायो। मागो दाननि गिबि सानखालि फुं समाव दुगैस्रां लोबस्रां गामिनि बाथौ थानसालियाव आर'ज लानाय जायो आरो उन्दैया गेदेरखौ खुलुमो आरो गेदेरा उन्दैखौ बोर सारस्रियो। बिदिनो न'खरनि बाथौआवबो बावनाय जायो। गोथै गारनाय खान्थि। बर'फोरनि ब्रैथि आसारानो जादों गोथै गारनाय खान्थि। गोथैखौ बर' हारिया सावो आरो फबो। गोथै गारनायाव गोदोनिफ्रायनो बर'हा बाथि दानना गारनानै फैजासिम गोबां रावनिजोंबो गोरोबै जुनिया धोरोमारि नेम खान्थि दं। गोथै गारनो बाथि आरो बैसांनि थाखाय बर'फोरा औवा थसेखौनो बाहायो बाथौ दुमनाय बायदि। औवाखौ गुदिजों गुदि आरो बिजौजों बिजौ खायो। हिनजावबा 7 फाखो आरो हौवाबा 5 फाखो बैसाङाव खाना बानना लांनाय जायो। लोगोसे गोथैखौ थुखैस्रांना गानना थैनाय जिखौ सोलायनानै बाहेराव दिहुनना खोलाहा खर' खालामना फुथुनाय जायो। गोथैनि सेराव मोदोमफ्रु बेसाद सावफुंना दोननाय जायो। गारनो लांनायनि सिगां ओंखाम ओंख्रि संना दौनाय जायो आरो ओंख्रियाव थाव हालदै फानलु होआलासे संना थालिरनि दनायाव दोनना दौगारनाय जायो। ओंखामखौ आगसि आखाइजों दौनाय जायो। बिनि उनाव साब्रै मानसिजों बानना लांनाय जायो गोथैसालिसिम। गोथै हाखराव खोलाहा खर' खालामना फुथुना हौवाबा खुग्लुबना आरो हिनजावब्ला खांग्रांना फुथुनानै न'खरनि थांफानाय गाहेलाया बिखा जरायाव हाथर थरसे होनानै जाय फारा-फारि हा होनो हायो। गोथैया हाबा जायोब्ला उननि जोनोमाव फिसौ फिथाइ थायनानै आबुं रायजो मोनजाहैथों होनना थालिर बिफां गायनानै गारबोनाय जायो। गोथै गारखांना एबा सावखांना फैब्ला फुख्रि एबा दैसा सेराव खोला मोखां खालामना लाइजौ बना लांफानाय नारजि माइरं आलुवा अन्थाइ खुन खेवना दोनना सिगां फिरि सिरि एबा जिउनि फान्थाम आरो नारजि एफा एफा होनानै बावना दोनो। थैनायनि बिदाबाव अन्थाइ थरसे बुन्था मोनसे आरो बावग्राया गोथां हासुंनि दै गोथारजों सारफ्रावना फोथारनाय जायो। बानग्राफोरा फाफ्लिखौ अन्थाइजों हुख्लायना लानांगौ जायो। दाव आंगो मानसिनि दाहाखौ बावनो नाजानाय बेंगारनाय हाबाफारिखौ दाहा गारनाय बुंनाय जायो। हौवाब्ला सानबा हिनजावब्ला 7 सानाव दाहा गारनाय जायो। थैनाय सुबुंनो गोथाङाव जानानै मोजां मोनग्रा जिनिसखौ सङै खावै जि जोम गस्ला गामसाफोर बावो। संनाय मुवाफोरखौ मोनफा मोनफा थालिर दनायाव दोनना आखि आखाइजों बावगारनाय जायो। बावखांनायनि उनाव बावनाय मुवाफोरखौ बारि खनायाव दै गोथारजों सारस्रांना दोनबोयो। बानजा आसार। बानजाया बर'फोरनि जोबथा आसार। बान गारनायनि आद्रा थानाय आसारखायनो बेखौ बानजा आसार बुंनाय जायो। न'खरा खुंनो हानाय बायदि मोनसे मोजां थासारिखौ नायना खुंनाय जायो। बर'फ्रा 13 सानाव एबा मास मोनसेयाव बानजाखौ खुंथारनांगौ जेबो नेम गैया। बानजायाव बिमा बिफा थैब्ला खानाय सिननायनि हुदा गैया। बानजाखौ मोननै रोखोमै खुंनो हायो। गिसि बानजा। नायै बेदरै रायजोखौ लिंथुमना बोथिसे जाहोनायखौनो गिसि बानजा बुंनाय जायो। गोरान बानजा। ओंखाम जाहोआलासे खाजि गोरानल' खनजाहोनायखौ गोरान बानजा बुंनाय जायो। बेजों लोगोसे बाथौ धोरोमनि बानजा आसाराव गोबां नेमखान्थि दं। जेरै गियाथि जानाय, दैमायाव बेंगारनाय, नारजि बावगारनाय,
सि एबा इसिं बावनाय, दान आजावनाय आरो गोथैनि थाखाय आरज गाबनाय। गोजौआव मुंख'बोनाय बेफोर माखासे आसारखान्थि, नेमखान्थि, बादखान्थि, हारिमु, फुजा फोरबो फालिनाय, मानिनायनि गेजेरजों बर' हारिया आब्रुथियै सोदोमस्रि गोनां हारि महरै सिनायथि मोननो हादों। बर' हारिनि असे-थार महर मुस्रिया बेफोर आसारखान्थि, नेमखान्थिनि गेजेरजों रोखा-रोखायै बेरखांनायखौ नुनो मोनो। बाथौ धोरोमनि अनगायै गुबुन धोरोमाव बर' हारिनि रोखा महर मुस्रिया नुजाथिया। बाथौ धोरोमनि सानथौ, थाथौ, ओंथि आरो बोसोन खान्थिफोरखौ गुवारै एबा गेबेङै बिजिरनानै नायोब्ला मोनदांनो हायोदि बे धोरोमा मुलुगनि गासै सुबुं माहारिनिनो धोरोम। गोजौआव मुंख'बोनाय धोरोम खान्थिनि गेजेरजों मावनाय-दांनाय, मोसानाय-रंजानाय, गाननाय-जोमनाय, अनज्लायनाय, साननाय-हनाय, सहायलायनाय, फुजा फोरबोखौ फालिनाय, गाबनाय-मिनिनाय जायनि गेजेरजों बेरखाङो बेनो बर'नि हारिमु।